Good morning to all. Hello everyone. Welcome back again. लोगोफोर दिनै एसे थाबैनो सिखारनाय जाबाय आरो नङामोनब्ला बेबायदिनो 8टा 9टासो जालायलाङो ना थ' दिनैहाय 78 जोंहा हेपि इन्डिपेन्डेन्स डे थ' एसे सेलिब्रेट खालामनांगोन आरो इन्जय खालामनांसिगोन लोगोफोर थ' बयबो हगारखाबाय बेबायदि गोबांथार भिडिअफोर थ' आंबो एसे हगारनोसै मोनसे भिडिअ लानानै फैदों थ' नोंथांमोना नायनो हागोन आरो इन्टारेस्टिं जागोन आरोना थ' जोङो दिनैनि दिनावहाय गोबां बेबायदिनो जायगाफोर बेरायनाय जोङो नुनो मोनगोन आरो गोबांफोरा गोबां बेबायदिनो थ' दिनै विश खालामगोन आरो रंजागोन ना थ' रंजानायावहाय जोंहा जेबो गैया नाथाय एसे केयारफुल जायोब्लानो जाबाय आरो बांद्राय ना थ' जोङो मोनसे उत्सब बा बेबायदि सेलिब्रेट खालामनांगौ होननानै ना दिनैनि दिनावहाय जोङो बांद्राय बेबायदि बुरबुर बारबार ना बा बुंब्रुं बांब्रां गारिफोरखौ स्पिडावहाय सलायोब्लाबो एसे कन्ट्रल खालामोब्लानो जाबाय थ' एक्सिडेन्टनिफ्राय एसे सेफ जानानै था थ' लोगोफोर दिनैहाय आङो बिखेक बेलेग बेबायदि जेबो प्लेनिं लायाखै एबारावहाय थांनाय बोसोरावहाय लादोंमोन एबाराव जेबो बेबायदि प्लेनिं गैया बेखायनो आङो फांनैसो बेबायदिनो न'आवनो ना थ' दंफां एसे गायनोसै आरो बेखौनो खालामनो सानदों एबारावहाय थ' दंफांफोरखौ जोंनो थाखाय गोनांथि आरो नांगौ ना थ' फिथाइबो मोनजायो समावहाय आरो बेबायदिनो जोङो अक्सिजेननि थाखायबो दंफाङा जोंनि थाखाय मोजां फांसे दंफां दाननायनि सिगाङावहाय जोङो बेबायदिनो गोबां दंफांफोर गायोब्ला जोबोद मोजां ना थ' जेन हक लोगोफोर आङो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि भिडिअखौहाय बांद्राय गोलाव खालामनो सानाखै आरोना थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर जागायलांदिनि फुलिया माने बेलेग जेबो गैया नैबे खान्थाल फांसे थ' बेखौनो गायनोसै आरो थाइजौ दं थाइजौ गायखांबाय नै लोगोफोर बिदिब्ला आङो दिनैहाय भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै खारन थांनाय बोसोरावहाय बेबायदिनो जोङो आप टु ओरै भैरबकुन्द लानानै ओरै बेरायजोबदोंमोन थ' बेवहाय गोबां लोब लोब मानसिफोर बा बेबायदिनो सुबुंफोर जोङो लोगो मोननो मोनदों थ' बेबायदिनो ओरैबायदि माने गारि सलायोना थ' बाइकफोरखौहाय ओरैबायदि स्पिडाव सलायो थ' बिनि थाखायनो आङो बेखौ बुंनाय थाबाय स' एसे कन्ट्रलाव थायोब्लानो जाबाय जोङो बयबो बेरायनो हायो ना थ' बेरायोब्लाबो एसे सेफ जानानै बेरायोब्लानो जाबाय आरोना थ' इमान स्पिडाव थांनोबो दरकार गैया जों लासै थाङोब्लाबो सहैगोन आरो स्पिडाव थाङोब्लाबो सहैगोन नाथाय जोङो सानफ्रोमबो सेफ जानानै बेरायोब्लानो जाबाय ना जायफोरा बेरायनो गोसो थ' एबारावहाय आङो बेबायदि बेरायनायबो जायासै आरो न'आवनो थानाय जाबाय थ' फांनैसो दंफां बेबायदि गायबाय आरोना लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामबाय थानो सानाखै थ' सम मोनोब्ला नेक्स्ट टाइम भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन लोगोफोर थ' बिदिब्ला दिनै भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला आङो बेखिनिखौनो खावलायनाय थाबाय आरो आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो हमगोन लोगोफोर गोजोन्थों बाय बाय